आदा गावबुरा न'आव दङना एसे खामायदोंमोनलै नोंजों आदा नै माथो फंबायसोलाय फै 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 जिराय जिराय अब्ला फंबाय माथो खबरमोन खबराथ' आदा बे फैसा होनांगौ दिना दिनैमोन नालाय दा ओंखायनो आं बे फैसा होनांगौ दिनखौ फोलावजागोन नामा साननानै फैदोंमोनलै आदा नोंनिसिम मानोना आदा सप्तासे खुनुरुखुम एसे फोलावजायोबा मोजां जागौमोनलै आदा फंबाय दिनखौथ' बोरै फोलावनो हाबावनो बेखौथ' रायजोआवनो डिसिसन लाखानाय नालाय फैसायानो जगार जाजोबाखैमोनलै आदा बेनिखायनो एसे दिनखौ फोलावोमोनब्ला मोजां जागौमोनलै आदा फंबाय दिनखौथ' बोरै फोलावनो हाबावनो बेखौथ' रायजोआनो डिसिसन खालामना दोनखानाय आं गावब्रामालाय आं हारसिङै बोरै डिसिसन लानो हानो फंबाय रायजोजों रायलायाबालाय मानोना आदा सप्तासे खुनुरुखुम रायलाय होनलाय फोलावलांबा मोजां जागौमोन नामा आदा जानाय नङा फंबाय मिटिङाथ' दाहाय बेलासियाव लादों लिंनो थिनदों आङो नोंबो फैबानो जाबाय मिटिङाव दाहाय मा रायलायनाय जायो नोंबो खोनासंफैबानो जाबाय फैसा जगार जायाखैब्लाबो दा बेलासियाव मिटिङाव नुजाफैबानो जाबाय जों रायजोआ मा डिसिसन लायो दे बिदिबालाय आदा आं थांसै होनबा दे फंबाय दे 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 हा बेरे फुंजानि अबावथो थाङोमोनलाय बिफा नैबे गावबुरानाव बे रां होनांगौखौनो एसे सोंहैनो थांदोंमोन आं फा माथो रायलायो फा रां सुख'नायनि दिनखौ फोलावबावबाय नामा नङा बिमा थारमाने बे रां होनांगौ दिना सफैबाय नालाय बेखौनो दिनखौ फोलावजागोन नामा बेखौनो सोंहैबावदोंमोन आं दा फोलावगोन ना फोलावा एसे रायलायनो होननानै थांदोंमोन आं रां होनांगौ अक्ट' दिना सफैबाय नालाय गावबुरानाव माबाफोर राहा दं नामा बेखौनो सोंनो थांदोंमोन आं फा माथो रायलायहैबावखो रायज्लायनायालाय माथो जाबावनो बिमा गावबुराया मालाय माथो बुंनो हाबावनो दा रायजोनि खोथा दा रायजोफ्रा गासिबो गावसिनि खोथाखौनो ज' रायलायखायोबा रायज्लायनायालाय माथो जाबावनो बिमा बे सानबानि गेजेराव फैसा होनांगौआनो दा बेखौ फोलावगोन ना फोलावा दिनफोरखौ बेखौलाय गावबुराया बोरैथो बुंनो रोंनो दा गामिनि खोथा बयबो ज' रायलायो दा होजोबनांगौ होननानै रायलायोबाथ' होनांगोनानो फैसाखौ दं गैया बा नानियालाय बहाथो थांदोंनो नै बिमायनाव थांदों पास जानायनि बिमायनाव एसे थाखा बिनो थांदों आरो मा जाया लोङा फुङावनो ओंखारलांदों बिमा आं जि आन्दायहारा जाबाय आंनि जिउआवल' खालि जेंना जायो खालि आंनि जिउआवल' बेबादि जेंना सोमजिनाय मोनबाय आं बे रां दाहारखौ माबोरै सुख'नो हाबावनो बिमा आं सिगाङावनो नोंखौ बुंखादोंमोन बिमा बिफा गोनाङावनो रां आरजिनाय खालामनानै लाखानांगौ होननानै नोङो एसेबो खेलखौनो लाथाराखिसै नालाय नाथाय मा खालामनो बिमा हा हुआबो गोबां दंमोन नालाय दाहोना रुवाथि ग्रोम ग्रोम लानानै बोथोराव बोथोर आबाद मावहैयोमोन आबाद फाननानैनो सोलियोमोन नाथाय मा खालामनो बिमा आफाया गाव बेराम जानायावनो गासिबो सम्पतिखौनो फाननांनो गोनां जादोंमोन बिमा 100 बिगा हाया फानै दा 2 बिगाल'सै बिमा
नोंनो ना मिथिखागौना बिमा, आफाया बेमाराव गोलैनानै थानायखौ 5 बोसोर गोजों केन्सार बेमाराव गोलैनानै थानानै गासिबो हाखौनो गावनि बेमाराव फाननांजोबनायखौ नोंनो ना नुजोबखाबायना बिमा। आदै मादै बेरेफुंजानि मा रायलायबाय थादों नोंसोरलाय? आदै फैदों, फै आदै फै। नोंस्रा जिरायथ' दे आदै दे, आं सालायगोन। दे जागोन दे मादै। माबोरै दङ आदै दामानि? न'खरफ्राव माबोरै दङ? दङ आदै, खुनुरुखुम दंसाबो। मानोबा फैदोंमोन आदै? माबाफोर खबर दंमोन नामा? आदै खबरालाय जेबो नङामोन। बेरायथावथाव बे रियानि खबरखौसो लानो फैदोंमोन आङो। कलेजासो बबे कलेजाव एडमिसन लाखो? गैया आदै, एडमिसनखौ दाबो लानोनो हायाखै। रियाया न'आव गैया नामा आदै? गैया आदै, दहाय फुङावनो जाया लोङा बिमायनाव थांदों। न'खरावबो एसे जारला जानानै दं नालाय आदै, दा बेखौनो एडमिसन लानो एसे फैसाफोर मोनो खोमा होननानै बिमायनाव बिनो होननानै थांदों आदै। आदै, नोंसिनि न'खरनि जाथायखौ आं गासिबो मिथिबाय। नोंस्रानि न'खरनि जेंनाखौ मादैया आंनो गासिबो खिथाजोबखाबाय आदै। औ आदै, रायजोआव एसे रां दाहार लानाय दंमोन दंनायालाय। नै आदै, लाल साहाबो जाबाय। दे जागोन दे। जारला जाथारदों आदै जोंहा बे दाहारानो। जेबो नङा दे मादै, जेबो उसुबिदा मोनाब्ला आंनो बेब'स्था खालामथ'नोसै नामा? हाब आदै, उनावहाय आं बोरै हरफिननो हानो? होमबालाय आदैया दालाय माथो बेब'स्था लानो? हाब आदै, उनावहाय आं बोरै हरफिननो हानो?